धनस्रियानै एबार फार्स्ट टाइम थेवबो गियाखै दखन हादो दखन बेलबो बाजायबावबायसो बोरो आनिलानि बिहनैथिं गोलैनानै थैदों आरो हेलौ लोगोफोर नै खुलुमबाय बयखौबो आंनि मायदांस्रि बर' इउटुब चेनेलाव नै चक्लेट जागासिनो खावलाया खासेव माबादों बारनिफ्राय हादो जोङो गुवाहाटियाव थांनो ओइ नैथिं बास फैबाय थादों आरो थांगोन ना थाङा मिथिया जों आदाबारि बासखौबा थांनाय मोनबा मोजां जागौमोन धनस्रिया एबारसो फार्स्ट टाइम नो गुवाहाटियाव थांनो मोनगोन ना आंदो फार्स्ट टाइम एबार इयो फार्स्ट टाइम ओमफ्राय दलं दा ब्रह्मपुत्र दलंखौबो नुफेराखैना नोङो दायो खिथिनोसै आं नोंना दा दसे सम थाङो नोंथ' नुफेराखैना एबार नै धनस्रिया एबारसो फार्स्ट माबायदि मोनदों नायनो नायथिंबो नाय एबारसो फार्स्ट नुदों नायथिंबाय था एबार नायथिंसोदो इनै धनस्रिया नायथिंसोदो दाथ' बारनि नुबाय आरो गारि सोलायलायबायलाय नै धनस्रि दांदो मोनफैबाय जोंनि फार्स्ट गुवाहाटि धनस्रिया नैबेबो माबा जाना ओइ नों आथिं हागोन ना हाया थांनो हागोन ना हाया गिदो होमबाथ' होगोन थांजोबो नायनो र' नैथिं बिदिनो र' हागोन ना हाया आं थांसै दे गाग्रोसन नों थांग्रोसन ए ओरैनो फारसेल' गा फारनै गानाङा ओमफ्राय जमाल' गा नों होमबा हम आंखौ भिडिअ ओमफ्राय दा फैनो रोङाबा नोङो ने हमनानै ओरै थांखालै आं थांग्रोनोसै होमबा लोगोफोरा आं थांग्रोनोसै आंहा दं फैनो गथ' सबावलायदो धनस्रियानै एबार फार्स्ट टाइम थेवबो गियाखै दखन हादो दखन गथ' आइनि जनासो थांगौलाय इयाव मोजां गादे इयाव हुखुथुब गोलैनो नायगिरो नङाबा मोजां फै गथ' आइनि इथिंसो दुगा थांगौलाय ओरै दा ओमफ्राय इथिं थांसै थेवबो गिया दखन गियाखै इयो देन्जार ओमफ्राय इथिं ओंखारनांगोन नों मोजां मोनदों मोजां मोनदो हो धनस्रिया एबार नै थांबाय एबार आंनि पाला बापरे भय करा ना जा खोमखालै आइ बिजुदि र' आंसो गिनाय मोनलायलायोहाय लोगोफोर बाया बारा गोसा खारनाय मोनदो आरो बेनिखायनो गिनाय मोनदो गिनाय मोनबोलायो आरो दुगा गथ' दोङो बिराद गोसा खारनाय मोनदो यासो मोनहैग्रोलायो धनस्रियासो गिला दानिया ओइनो खारनोनो हाला जां आंखौ थिखांनोनो हाला जां खारनो हालानो आंखौ थिखांनो हालानो बिफाबो नै लोगोफोर सफैबाय जोङो धनस्रि दांदो आनैलानि न'आव दा हाबहैनोसै आनैलानि गासैबो आनैलानि गोजा आनैदो आमैल'सो आरो ओमफ्राय जा नैखौबो भारा होनाय नैबेबो आनैलानिनो भारा होनाय ओमफ्राय इथिंबो दङ इथिं फुङा दङ ओमफ्राय दा इयाव माबानोसै अ भारा होजोबो र'सा आनैलाहा ओइ इथिं हिफोरानो भारा होजोबो इसा गाबैला बेला होजोबो र' भारा सल्पै लाबोनाय सोरबा बेखौ फोरानदो भारा थियाखैदां ओमफ्राय नैथिं इखौबो भारा होजोबो आनैलानिनो ओमफ्राय इथिं फुङा दोङो ओमफ्राय इथिं माबादो दा जों न'आव हाबहैनोसै बेलबो बाजायबावबायसो बोरो
उन्दुलैलाय खोनाखादों ओइ नै बेमारिया मोनफैयाखै बेमारिया ओइ नै ओइ सेन्देलखौ कमान दोनथ'न मोनफैबाय जोङो ओइ नै एल'भेरा जि गोजौ जादों गरम मोनफैलायदो नै सफैनानै दसे ओरैनो जनानै दोङो दसे जोङो जाखांनानै साहा लोंखांनानै ओइ मिथु मिथु हे इदिनो आंनिया खानायानोबो एकदम माइदि दिखांबा गयोनो मायो ओइ खारगोन सिंथिं माबा होआखैना एल'भेरा जि थोंग्रों साफा बोरैया जाखादो माबायदि मोनखो मोनफैना गुवाहाटि जागा नुवाखैमोननो एबारसो दलंखौबो जि नायनो होनदों माइदां आनैदो होनना नुसिगोन नों आनैया लां आबैनि न'आव लाना आबै लानो न'खौबो एबारसो मा सारियो फानो बानायना बायना लाबोदों बेखौनो ए जोंबो टाइम मिथिबा लाबोनोनो हायो बेमारि नै बाहेराव दसे ओंखारदो बार गुसु नांलायदो आरो बे न'आव जि लामसोना दोनदो इयाव भाराथियाफोरा नै निमखौनो खेबसे लांदोंमोन आङो मालाय मुथा फानबावलायो इखो मैनो सिला बिरसिदो सिला नुबे भाराथिया इयाव न'खरब्रै दोङो इयाव न'खरथाम दोङो नैयाव नै बाहेरथिं न'खरथाम ओमफ्राय नै सिङाव दंबावो सिङाव खै न'खर मोनबा नुबे नङा इ मालायनिसो इसोरनाव लांदां जि मोजां नाङो आरो इसोराव आनै लाहा रावबो गैखायाना आनै आरो आमाइल'सो बेनिखाय रावबो गैया स्रि मोजां नायो आरो सायाव गाखोबावनिफ्राय सायाव थांनि सायाव थांनि र' ओइथिं जि दायो ओइयाव जि दायो इथिं फानो इथिं ओइयाव बोरैबा गोथौ बोरैबासो गिनाय मोनखांलायो आरो ओइ दाख्लै ओइ पाहार माबाथिं मोसा थैदोंमोन आरो मोसा गोलैनानै थिं मिस्ट्रि माखो होनदो खाथि पाहार खाथिथार मोसा थायो इसोराव इसानि आनै लाहानि माबाया आरो बिहावा आनै लाहानि बिहावा नैथिं गोलैनानै थैदों आरो नै सानिफ्राय नैथिं गोलैदोंमोननो आमाइनि बिफाया इथिं गोलैदोंनो गोलैनानै थैदोंमोन लोगो थैयाखै दिसन बिदिनो माबा जानानै ओइ बे नालेंखरा नैबे आबैलानि नालेंखर नैबे नालेंखरा नैबे बे नालेंखरा बे नङा ओइ बे ओइ नालेंखर दंफाङा लास लोगोफोर नै जोंहा उन्दुबाय धनस्रिया उन्दुलांबायानो मालाय भिडिअ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर गुड नाइट बाय